फावखुंग्रि पाम्पुलि गयारिनि दैदेननाय आइराखि थियेटारा रायजो राजाफोरजों गोबाङैनो अनसायजादों। रोजा रोजा सुबुंफोरा फैनानै नायफैदों आइराखि थियेटारखौ आरो बाख्नायलांदों। थारैनो सासे आइजोआबो हौवाजों समान खामानि मावनो हायो, बिनि गुबुन मोनसे फोरमानखौ होदों फावखुंग्रि पाम्पुलि गयारिया। गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों पाम्पुलि गयारिनि दैदेननाय आरो बिथांजोंनो दिहुनजानाय आइराखि थियेटारा बर' रायजो राजाफोरनि गेजेराव गुवारै जायगा आवग्रिनो हादों आरो गोबाङैनो अनसायजानो हादों। बिदिन्थि महरै तामुलपुर जिल्लानि गरेस्वर ओनसोलनि बालाबारि आरो औगुरि बारदै सिख्लानि रंजालि बैसागु आफादजों हांख्रायना लाबोजानायाव दिन्थिफुंजानाय आइराखि थियेटारखौ ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै नायफैदों। नायगिरि रायजो राजाफोरनिफ्राय गोबां अनसायनाय मोननो हानायाव थोजासे गोजोननाय फोरमायदों आइराखि थियेटारनि बिगोमा पाम्पुलि गयारिया। लोगोसे फैबाय थानाय समफोराव रायजो राजाफोरजों अनसायजानो हानाय बायदि साबसिनै दिन्थिलांनो नाजागोन होननानै खोथा होयो। बे बोसोरावसो जोनोम मोननाय आइराखि थियेटारनि मोनथाम नायजाबफोरा फारियै दाहा नायजाबखौ सुजुदों नरेश्वर खेरखातारि, फाखन नायजाबखौ सुजुदों पाम्पुलि गयारि आरो जोंब्लावनाय हाथफ्ला नायजाबखौ सुजुदों जयकान्त रामसियारिया। आइराखि थियेटारा दासान्दि गुबुन गुबुन जायगाफोराव दिन्थिफुंजागासिनो। नोंथांमोनहाबो बे आइराखि थियेटारखौ नायनो गोसो एबा ओनसोलनि रायजो राजाफोरनो दिन्थिनो गोसोब्ला थियेटारनि हानजाजों फोनांजाब खालामनानै नोंथांनि जायगायाव दिन्थिहैनो हागोन। आइराखि थियेटारा दासान्दि गुबुन गुबुन जायगाफोराव दिन्थिफुंजागासिनो। नोंथांमोनहाबो बे आइराखि थियेटारखौ नायनो गोसो एबा ओनसोलनि रायजो राजाफोरनो दिन्थिनो गोसोब्ला थियेटारनि हानजाजों फोनांजाब खालामनानै नोंथांनि जायगायाव दिन्थिहैनो हागोन। देग्लायनि ड्रामाफोरनि नामा जादों मोनसेया जाहैबाय जोंनि नरेश्वर सार लिरनाय बियो दाहा आरो आं लिरनाया फाखन आरो जयकान्त सारनिया जाहैबाय जोंब्लावनाय हाथफ्ला। बिसोर मोनथामानो देग्लायनियाव आरो नेक्स्ट इयारनि थाखायथ' मोनथाम नाटकआ रेडि जाबायानो, बेखौ आं एसे गेजेराव खिथागोन, दा खिथाथ'ला आरो। जिहेतु नैबे जोंनियाव जे बर'नि सोर सोर मुंदांखा दङ नोंथांनि जे थियेटाराव? आंनि थियेटाराव दा जोंना एक्ट्रेसआ जाहैबाय निरिबिलि, बिथांजोआबो एक्ट्रेस, फिल्मावनो खामानि मावोमोन। दा एक्टरा जाहैबाय सोमदोन गोदान गथ'। ओरैनो एलबामफोर दं आरो फिल्म दङ ओमफ्राय ओंखारनो हायाखै बिदि खोनादों आरो आं, खिन्थु एक्टिंखौ मोजां बानायो। आरो दङ जोंहा ओरैहाय बेलियानाव लाग्रा माइकेल दा आरो दं आरो गोबाङानो, आं नामफोरखौनो बावलायलांबायसो, खिन्थु फिल्मनि निजरित्र मानसिफ्रा आंजों सापर्ट होदों आरो। नैबे जों मोनसे सोंथि सोंनो नागिरदों, नोंथाङा सासे फिल्मफोरनि एक्ट्रेस, नोंथाङा दिनै थियेटाराव फैनानै जे फिल्मनि बा एलबामनि जगतखौ जे फिल्मावथ' आङो उन्दैनिफ्रायनो जरित दं। आं जेला क्लास 4-5 बिनिफ्रायनो आं दंखायो आरो आं फिल्मखौबो गारा आरो आंनि थियेटारखौबो आं गारा, आं मोननैयावबो थागोन। बाट बेसिकेलि बुंनो थाङोबा दा थियेटार खालामनानै थियेटारनि जाबायदि जों लाइभ श' खालामो बेखौ आं बिराद मोजां साबसिन मोन्दों आरो दा। आङो रायजो राजाफोरखौ बेखौनो लुगैयो जाहाथे बयबो थियेटारखौ नायफो, सापर्ट खालाम। मानो होनबा सापर्ट होबासो जोङो थियेटारखौ आगबारायनो हागोन आरो सापर्ट मोनबा गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनो। जेला जों थियेटारनि आगोल जेला स्टेजाव गाखोयो होनबा जोङो जेला हलाव नाहरो, जेला जों मानसिफोरखौ नुवा माने गोसोआ एसे बोरैबा मोनो, हाब मा जाखो बर'नि थियेटारखौनो बर'फ्रा मानो नायफैया बिदि सोंलु फैयो आरो गोसोआव। दा जों जेसेबां जों पेन्डेल गाबोदों इसोरनि अननायाव गोबां मानसि जादों आरो गोबां सापर्ट खालामदों, बयबो मोजां मोनदों, नाटकफोरखौ मोजां मोनदों। मोजां मोनदों आरो बेनो, जेबो प्रब्लेम गैया। बाट आङो लास्टलि मोनसेल' खावलायनो सानो, दानि जे गथ'फोर बिसोरो थियेटारखौ नायो, आं आगोलावबो बेखौ होनदोंमोन दाबो होनबावबाय, जाहाथे जिरायनानै मोजाङै नाय, गेदेर गोलाव बयबो नायफैयो, आइ आफाफोर जानाय आरो बिफं जानाय, बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिबाजै, बिबै बिबौआबो सिन्थाय बोराय बुरिफ्राबो नायफैयो। बिसनि सिगाङाव
जुदि सोरबा एसे आल्थु फाल्थु गथ'फोरा मोजां भाषाफोरखौ रायज्लायबा मोजां जागोन मानो होनोबा आजिखालिनि गथ'फोरा गोबाङानो जायफोर एसे फाल्थु बिसोरो बुहुत गाज्रि गाज्रि राव हरो बे माबानिफ्राय गेलारियाव जाय जिरायो बिसोरो एसे जानला मोनला बाथ्रा रायलायो आरो बेखौ एसे जाहाथे दानि जायफोर एसे फाल्थु जुदि नायनो गोसो गैयाबाथ' नायनाङा मालायखौबो डिस्टार्ब खालामनाङा आरो भाषाफोरखौ मोजां रायलायोबा आं मोजां बेखौनो आं खावलायो बाखिखिनि गासिबो अके मोनसे खोथा आरो आर'नाइ रादाब आरो SM निउस बड'सा निउसखौ आङो जोबोद साबायखर बावबाय जोंनि दिनै जों दा गरायसर बालाबारियाव दंफैयो जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथांमोनखौ बेयाव फैनायनि थाखाय इन्टारभिउ बिदि लानायनि थाखाय जोबोद आङो दिनै आइजोल' नङा माने हौवाफ्राबो जिखिनि मावनो हायो जों आइजोफ्राबो मावनो हायो स' आं दा आंनि चेनेलखौ दा आइराखि दा बेखौ आं दिनै गायसनबाय आरो गायसननानै जा जों ओंखारबोदों जा थांखि लादों आं बर' कालसारखौ बहुद मोजां मोनो स' ओरैथ' आङो फिल्म इन्डास्ट्रियावबो दंखायोआनो जरित्र आरो दा आइराखि आं थियेटार खुलिनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो हारिखौ जौगालांनायखौ आं लुगैयो आरो आं नाजालांबाय थागोन नैबे समाव जिहेतु नोंथांनि आइराखिया गोबां जायगायाव दिनै गाबोबाय बे बिथिङाव रायजो राजानिफ्राय माबोरै अनसायनाय मोनदों रायजो राजानि अनसायनायखौथ' आं बुहुद मोजाङानो मोन्दों आरो बुंनो थाङोबा अखानि बेलायाव आरो अखानि थाखाय जों मायबा खम मोन्दों बाट खिन्थु बिराद मोजां कमेन्ट मोन्दों नाटकखौ बुहुद मोजां मोन्दों आरो बुंनांगौ जेबो बाथ्रानो गैला जुदि रायजोफोरा नायनानै मोजां मोनो आखाइ खबनायानो बिसोर आंनि थाखाय बिराद मोजां मोनो आरो बिसोरनि आखाइ खबनाय जेराव बुङोना मा मोजां जादों बुहुद मोजां जादों बिदिनो जानांगौ गोदान नुनो मोन्दों बे खोथाखौ खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं नाजागोनखि फैगौ बोसोराव बिनिफ्राय साबसिन हामसिन खालामनो फैबाय थानाय समाव जिहेतु जोंनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि जायो माने साननैसोल' ओंखारनानै साननैसोआवनो गोमालांफिनो गोबां थियेटार जों नुनो मोनबाय बे बिथिङाव जिहेतु नोंथाङा मा बुङो बे ओंखारनानै आरो स्टप जाफिनो बे नंगौ जायोबो नंगौ मानो होनोबा माखासे बुस्थुफोरा थारमाने पटकके गोजौआव थांनो नागिरो मानसिफोरा पटकके गोजौआव थाङो आरो स्टेप बाय स्टेप जुदि थाङोबा आं सानो जुदि लासै लासै दावगायलाङोबा स्टप जानाय नङा खोमा दा बेखिनियाव आं सानो आं नाजानायखौ आं नाजालांबाय थागोन बाट स्टप जानायखौ आं लुबैया आरो आंनि आइराखि थियेटारा मालाबाबो स्टप जाया गिबियावनो खुलुमनो थाबाय आंनि अननाय आरो खुलुमनायखौ गासै रायजोसिम होनाय जाबाय आइराखि थियेटाराव आं मेन एक्ट्रेस हिसाबै दङ थ' फार्स्ट डे आरो लास्ट डे आंनि जायो सेकेन्ड डेआहाय फाखन जोंथ' आब'निनो लिरनाय बे नायजाबखालि आब'आबो मेन हिसाबै दङ आंबो दङ बे खालि आं मोजांखौनो मोन्दों गिबि थियेटार हिसाबै जेबो आं गाज्रि मोनथ'वाखै बर्थमानहालागै आं मोजां मोन्दों आरो आगोलाव नोंथाङा गुबुन थियेटाराव गोबां थियेटार दंमोन नाथाय दिनै गोदान हिसाबै थियेटार फैनांगौ सिगाङावथ' आङो आर'नाइआव दंमोन बेनिफ्राय नेक्स्ट सोरांमन्जु दंमोन बे थार्ड टाइम बे गिबि हिसाबैबाबो आं जि एक्सपेक्ट खालामदोंमोन बेखौनो आं मोन्दों होनना सानो आरो गिबि हिसाबैथ' जों जा सानदोंमोन माने गिबि हिसाबै बयबो नायनो लुगैखागोन बेखौ सानदोंमोन थ' मोनफ्रोमबो पेन्डेलाव जों बेखौनो मोन्दों आरो माने बुहुत हेफाजाब होफैदों नायफैदों गोसोखौ गोजोननाय मोन्दों नैबे समाव मा खालामनो लुबैयो जिहेतु गोबां थियेटारखौ जों नुनो मोनो जे साननैसो ओंखारना बायलाङो बे बिथिङाव आं सानो जेरै गुबुन हारिनि थियेटारखौ गासैबो नायो गासै जाथियानो नायो जेनेबा एसामिस थियेटारफोरखौ जोंनि बर'आबो लैहोर लैहोर थाना नायो थ' अबेबा जायगायाव माने जों नुनो मोन्दों जोंनि बर' थियेटारखौ जोंनि बर'आनो नाया थ' बेफोरबायदिबा माने बिगोमाफ्राबो खस्थ' मोनो खारन रायजोफ्रा जोंखौ सापर्ट खालामबासो थाखा फैसाखौ मोनगोन बा जोंनोबो बुजायनो हागोन बेफोरबायदि बेलायाव फैयो आरो बेखायनो आं बयखौबो खावलायो रायजोफोरनिसिम जोंखौ सापर्ट खालाम जोंखौ नाय अनसाय खारन नोंथांमोना दं माने जों थांनानै दं बेनो आरो
Thank you.